नैबे न'आवनो फादार उन्दुयोमोन थैबाय नैबे आं उन्दुग्रा बैयाव मादार उन्दुयो आइ मोसौ बोरमा खाखांबाय फिसा दाथानोसै नै गैला नैबे फिसा जानोसै नैबे नै फिसा जाथारनोसै बे सयथिबो गैथारला आंनि बोरमा मोसौआ नैबे फिसा नैबे बोरमा बेना फिसा मासे दङ खासि खालामजाबाय आं साला बान्दाय सिख्लाब्रै फाग्लामोन बिनि फिसाया हयलै नै बावसो उन्दुदों udah sih Rover Boleh teman. wah boleh खाथ्रालै बिसोर नै बल जोग्राफ्रा नैबेनो खासि खालामजाबाय आंजों साला बांद्राय गुन्दानि मोनाबाय केमेराया बांद्राय मोजां नङासै ला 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 मन्दिर सेरावनो जोंना न'आ नैबेनो गोरिबथारलै सयथिबो मा होनबावनो आरो मा होनबावनो बाथौ मन्दिर बरिया मोनाबाय ओइलाय बेनो नै बाथौ मन्दिरा ना सेरावनो